थिएटार खालामनो गोनांबा प्रजजक सासे मालिक जानो गोनांबा এই मालिका सम्पत्ति थानांगोन नाटक निजेनो खालामनो हानाय जानांगोन आरो निजे डाइरेक्टर जानो हानांगोन भुल हमनो हानाय खुद्रायना होनो हानाय जानांगोन आरो निजे राइटार जानो हानांगोन 6-7 बार साख्रि मोननानैबो आं साख्रि मावासै आगोल आं निजेनो जथेस्थ नाटक लिरबोदों निजेनो अभिनय खालामदों निजेनो डाइरेक्सन खालामदों दाबो आंनि जिबनाव सोरबा गोसो फोथाय बेलेग खोथा दाबो 82 खान आं जिबनाव नाटक लिरबाय आंनि ब्रेनदों 82 खान नाटक लिरबाय थिएटार खालामनानै पितृ सम्पत्ति 65 बिघा हाखौ फानै मात्र 8 बिघाल' दं दा बर्तमान 8 बिघा बे 8 बिघा हाया नै आं दा इयावनो मिटिं खालामदों बे 8 बिघायावनो हायावनो गल्डेन जुबलि खालामदों गल्डेन जुबलि जे मोनफैबाय बेखौ आसलते बुंनो थाङोबा आंखौ हाग्रामा महिलारि सारासो बेखिनिखौ आंनो सुबिदा होनानै दिनै लाना फैदो एमसिएलएफोरासो एसे सहाय खालामना लाना फैदो बिटिआरनि जोंहा प्रमद बर' साराबो थांनायाव आंनो 10 लाख थाखा होनानै आंखौ सहानुभूति खालामदों आसामनि भितराव मोनसेल' थिएटार दंमोन भाग्यदेबी थिएटार भाग्यदेबी थिएटारा जदिअ खनालि जयन्ती खुंदो बिफाया हायाखै फिसालायासो खनालि जयन्ती खुंदो भाग्यदेबी थिएटारा बिफाया हायासै फिसालायासो खालामदों थिग आं निजेनो स्टार्ट खालामदों आं निजेनो गल्डेन जुबलि खालामनो सानबाय बर'नि थिएटार जितु सोरां मन्जु थिएटार बे सोरां मन्जु थिएटारा दिनै फैयै दिनै 50 बोसोर जाबाय सोरां मन्जु थिएटारनि गायसनगिरि चन्द्रकान्त मोसाहारि बिथांजों जोङो सोरां मन्जु थिएटारनि जोनोम जानाय आरो बोरै जेंना जेंसिजों बिथाङा दिनैसिम खुंफुंबोनो हाखो बे सोरां मन्जु थिएटारखौ बेनि माखासे जारिमिनफोरखौ जों बर' खौरांनि गेजेरजों जोङो चन्द्रकान्त मोसाहारि बिथांनिफ्राय जों मिथिना लानो नागिरदों लिबियानो सानथामनि थाखाय लादों सानथामा बेनो फेब्रुवारिनि 14, 15, 16 बे सानथामा लादो बे सानथामाव जानाय लोंनाय थानाय कुनु असुबिदा जाया गथाय रायजो राजाखौनो खावलायदो फैनानै जाहाथे आंनि सेटलायाव नुजाफैयो आरो बहाय आं दा बुंनो थाङा आंनि बाजेटखौ दाना 15 लाख थाखानि बाजेट खालामदों बे बाजेट 15 लाख थाखाखौ बोरै जेरै हागोन खालामलांगोन रायजो राजाखौ आं फोरानना दोना आंनि न'खराव फैनानै जानो हागोन थानो हागोन कुनु असुबिदा मोना दा गोलावै बुंनो थानांगोन आं खोब दुखुनांथाव बाथ्रा मोनसे दङ बाबा ओरैबायदि दुखु दं आंहा सम्पत्ति थिएटार खालामनानै पितृ सम्पत्ति 65 बिघा हाखौ फानै मात्र 8 बिघाल' दं दा बर्तमान 8 बिघा बे 8 बिघा हाया नै आं दा इयावनो मिटिं खालामदों बे 8 बिघायावनो हायावनो गल्डेन जुबलि खालामदों आंनि बे 8 बिघा हायाव बाखि इखिनि गथाय जिखिनि नुजोबनाय फोथारा सब आंनिनोमोन 65 बिघा हाया बे आंनिनो एखे बिराद हामोन फानजोबनानै आं दिनै बायदि जानो गोनां आरो बे थिएटार खालामनायनि आगोलाव आङो बहुद साख्रिबो मोन्दोंमोन 6-7 बार साख्रि मोननानैबो आं साख्रि मावासै आंहा उन्दैनिफ्रायनो मोनसे गोथौ थांखि दङमोन जे बर' थिएटारखौ खालामगोन आं बर'नि गेजेराव आरो आं सम्पत्ति नाङाबाबा आंनो मात्र नाम नांगोन होननानै बुंदोंमोन माने थैनायनि उनाव जाहाथे आंनि नामा समग्र बर' समाजनि गेजेरावल' नङा गुबुन हारिनि गेजेराव जाहाथे जोंनानै थायो बेसो आंनि कल्पना दा मा होनगोन बाबा बे दिनै गल्डेन जुबलि मोनफैबाय बेखौ आसलते बुंनो थाङोबा आंखौ हाग्रामा महिलारि सारासो बेखिनिखौ आंनो सुबिदा होनानै दिनै लाना फैदो एमसिएलएफोरासो एसे सहाय खालामना लाना फैदों लोगोसे जोंहा बिथांनि आउट जानाय लोगो लोगोनो बिटिआरनि जोंहा प्रमद बर' साराबो थांनायाव आंनो 10 लाख थाखा होनानै आंखौ सहानुभूति खालामदों उनाव थांना थाथों होननानै बर'नि आरो ओजोंहा थांनानै बिश्वजित दैमारिया 5 लाख होदो थिग बिदिनो एमसिएलएफोरा होदों आरो लोगोसे प्रत्येकजन माने जेनिफ्राय आं 5,000, 10,000, 20,000 मोनदों प्रमिला रानी आबौआबो मोनसे खमायाव आंनो 3 लाख थाखा होदो प्रमिला आबौआबो 3 लाख होदो आरो नै दा BKWACनि मिनिस्टार चिफ मिनेस्वर बसुमतारी बिथाङाबो आंनो थांनाय बोसोराव 2 लाख थाखा होदो बिदिनो आंखौ जथेस्थ सहाय खालामदो प्रणब बर' सारायमोन कालसार बिथाङा लाबोना आंनो होफैदों बर' हारियाव गोबां बिहोमा दं सोरां मन्जु थिएटारा माबायदि स्ट्रागोलजों दिनैसिम गल्डेन जुबलि खुंफुंनो हागो बिथाङा माखासे रोखा जारिमिनखौ फोरमायबाय आरो बिथांनाव जों माखासे खोथाखौ मिथिबावगोन बिथाङा सोरखौ बे हाबाफारियाव आलासि महरै हांख्रायदों मा फोरमायगोन दा बेथ' दिनै समग्र अखमल' नङा जोंनि बिटिसिआव जिबिलाक मन्त्रि एमएलए दङ एमसिएलए बारग'लांनायबो हक दा गोदानबो हक गासै माबाखौनो लिंदों ओजा बाथौनि मानसि दङ ओजोंहा साहित्यनि मानसि दङ ओजोंहा माबानि बिएलटिनि गथ' दं एबसुनि गथ' दं एनडिएफ सारेन्डार गथ' दं माने गासैखौबो जिबिलाक आंनि लिंनो हानाय बेखिनिखौ लिंदो आरो एबसुनि दिनै दिपेन बर' बिथां दा प्रेसिडेन्ट नङा होनबा एबसुनि बिथां दं
आरो फिल्म जगतनि मानसि लिंदो आरो कालसार जगतनि थियेटार जगत हारिमु बिनिबो मानसि लिंदो माने कुनु मोनसे मानसिखौ गाराखै आं मोनसे संगठनखौ गाराखै गासै संगठनखौ लिंदो दा फैनो फैया बिथांमोननि बाथ्रा मानोना लिङाबा बुंगोन जे आदाया सोरां मन्जु थियेटारनि बिगोमाया जों एसे मोजां सिनायथि जोंखौ मानो लिङासै जोंखौ माने जोंबो थांगोन नङा बै बाथ्राया जाहाथे आंनि मोदोमाव नांफैया आंखौ जाहाथे बुङा फैया गावसोरनि बाथ्रा खिन्थु एबायदि साननानै आं गासैखौबो माबा इनभाइट खालामदो आरो सोरां मन्जु थियेटारा दिनै 50 बोसोर जाबाय बर'निफ्रायबो बिथाङा गिबि होनना बुंनांगोन सोरां मन्जु थियेटारानो आरो आसामावबो जों मिथिनो मोन्दों जिहेथु सनालि मायथाइ खुंफुंनो हानाय थियेटार गैया होननानै मा फोरमायगोन गैया मात्र मोनसे खोथा जोंनियाव हासानि भितराव मोनसेल' थियेटार दंमोन भाग्यदेबी थियेटार भाग्यदेबी थियेटारा जदिअ सनालि जयन्ती खुंदो बिफाया हायाखै फिसालायासो सनालि जयन्ती खुंदों भाग्यदेबी थियेटारा बिफाया हायासै फिसालायासो खालामदों थिग आं निजेनो स्टार्ट खालामदों आं निजेनो दा गल्डेन जुबलि खालामनो सानबाय दा गिबियाथ' आंनो गिबि आरो थियेटार खालामग्रा एखिनिखौ बुंथांनि बाबायाव हिसाबै थियेटार खालामनो गोनांबा प्रजजक सासे मालिक जानो गोनांबा এই मालिका सम्पत्ति थानांगोन आं जेनेका फाननो हादों फार्स्ट लस जादों फाननो हानांगोन लस जादों सोरबा बन्धुनिफ्राय थाखा बिना लाना फैनो हानाय बन्धु थानांगोन नोंहा दिनै लस जाबाय आं 50,000 थाखा नांगौ बन्धु पेन्डाला फासिनोसै लोगो जाहाथे 50,000 थाखा हरनानै पेन्डालखौ बायख'ना लाना फैनो हानाय कमिटिफोरनिफ्राय नायबा माबा मोनसे जेंनायाव बेबायदि मानसिनो आखायाव थानांगोन आरो एनि फारसेथिं सासे माबा जानो प्रजजक सासे अभिनय खालामनो हानांगोन नाटक निजेनो खालामनो हानाय जानांगोन आरो निजे डाइरेक्टर जानो हानांगोन भुल हमनो हानाय खुद्रायना होनो हानाय जानांगोन आरो निजे राइटार जानो हानांगोन दिनै इसोरनि अननायाव आं जथेस्थ दा जिखिनि बुंदों आं खालामदों आगोल आं निजेनो जथेस्थ नाटक लिरबोदों निजेनो अभिनय खालामदों निजेनो डाइरेक्सन खालामदों दाबो आंनि जिबनाव सोरबा गोसो फोथाय बेलेग खोथा दाबो 82 खान आं जिबनाव नाटक लिरबाय आंनि ब्रेनदो 82 खान नाटक लिरबाय आं निजा ब्रेनदो आं मालायनि नाटक खालामा कारण नाटकनि काहिनिया बहुत धरन दानि बस्थुआ जाबाय मा दानि जुगदो मिलायबासो नोंनि नाटकखौ साक्सेस होनना बुंगोन नों दा ओरैनो जाता नाटक हासानिफ्राय नाटक लाना फै अनुबाद खालामो हासानिफ्राय नंगौ हासानि नाटकआ मोजां खोथि इसोर जाबाय डेकारेसननि सायाव थाङो आरो इनिफ्राय फारसेथिं बाबा डेकारेसन थाङो आरो इसोरनि एक्टरदो जोंनि एक्टरदो बहुत पार्थक्य दा इखोर लाना फैनानै नाटक जोंनि बर' खालामफैयो खिन्थु साक्सेस जाया बे बन्धखौ आं बुङाखैना बुंदों माने आं खुब ब्रिटिशना फैदों आबेगि हिसाबै खुब दुखु नांनाय बाथ्रा खिन्थु बन्ध खालामनो हाया माने बाथ्राखौ खोनानानै इउटुबाव मोननानै थियेटार गानायावनो बहुत कमिटिफोरानो बहुत रायजो राजायानो आंखौ बन्धुफोरा बुंदों आदा नों बायदि बाथ्राखौ मानो बुंखानो इउटुबाव कारण बेखौ बुंनो नाङामोन जों दुखु नांदों ओरैबायदि दुखु नों जुदि सोरां मन्जु थियेटार गारनो गोनांबा नों बायदि द्वितीय व्यक्ति जोंनि बर' समाजनि गेजेराव मालिकखौ खालामनो हानाय नंलिया बिथांमोना नै ओंखारदो नै बायदि आरो 50 जन 70 जन मानसिखौ नों फोथांना दोनदो आदा फोथांना दोनदो इसोरनि राहाया मा जानो आरो नोंनि दारैनो अनुस्थानफोराव हनै सोरबा 2 लाख 1 लाख थाखा मोनदों बेखौबो आं खोनानो मोनदों आदा नोंनि थियेटार खालामना जों बे हाखौ बायदोंमोन बेयाव जों नै बाथौ मन्दिर खालामदो नै जों इउ एन एकाडेमि खुलिदो नै दा स्कुल गते माबा स्कुला सब नों आदानि थाखादोनो जों गुफुर खालामजोबदो थिग এইफोर बाथ्राया सहाय आं होनाया आं दि होबाय बेखिनिखौबो बिथांमोना बुंदों जे এইখিনি बुस्थुआ आंनो थानाय नङा गते आदा नों गारनो हाया नों थियेटारखौ खालामथारनांगोन बेबायदि आंखौ माने बन्द खालामा जुदि सोरखारा आंखौ सहाय खालामो सोलिगोन आरो दिनै नैयाव दा गल्डेन जुबलि जुदि मन्त्रि एम एल ए आंनि न'खराव फैनानै एसे एग्ला आंखौ नायफिनो अब्लानो सोरां मन्जु थियेटारा अबिराम आं जितियालागि थांना थागोन अब्लालागि सोरां मन्जु थियेटारा थांनानै आरो जेतिया बेबायदि सहाय सहानुभुति गैयाब्ला सोरां मन्जु थियेटारा देग्लायनिफ्राय सेस आं नांलिया नों आंनि न'खराव दिनै फिसा साथाम साब्रै साख्रि दं सानै मास्टर सानै पुलिस आरो सासे मास्टार आरो सासे हिन्जावसा CRPF आं खुन्दर जिरायना जानो हागोन खिन्थु आं मानो थांदो बेवहाय मानो थांदो साख्रि मोननानैबो साख्रि गारदों 6-7टा साख्रि मोननानैबो आं साख्रि मावासै बर' जातिनि थाखाय बेफोर खोथाखौ सिन्था खालामबा बाबा आं दुखु नाङो गेजेर आं स्टेजआव गाखोनानै गाबो स्टेजआव जितु आंखौ सिनायथि होनायाव आं इयाव लेक्सार होनाय बायदि गाबलाङो नै बुंनाङा आं मेगन मोदै ओंखारदो जोंहा बर'नि गेजेराव बिदि होग्रा मानसि गैया नामा आं दं आं चन्द्रकान्त मोसाहारिया दं मात्र नोंथांमोनखौ सहाय खालामनो नांगौ बेबायदि बुंनानै आं स्टेजआव गाबना फैयो बाराद्राय बुंदों आं दिनै मेगन मोदै ओंखारबाय होनना बुङो दा बेबायदिनो बाबा दङ सासे प्रजक जानो गोनांबा आं दा जिखिनि बुंदों बेखिनि गोहा थानांगोन ओरैनो जाता खालामनानै खुनु लाब गैया जिहेतु सोरां मन्जु थियेटारनि गायसनगिरि बिथां चन्द्रकान्त मोसाहारिया बर' खौरांनि गेजेरजों माखासे गावनि जिउ जारिमिन आरो लोगोसे सोरां मन्जु थियेटारा बोरै बै समनिफ्राय दिनैसिम 50 बोसोर सोलिबोखो बेफोर माखासे जारिमिनफोरखौ जोंनि बर' खौरांनि नायगिरि बिथांमोननिसिम फोरमायबाय।